डिउटि थांखांबाय स' लोगोफोर दायो थांसिगोन डिउटियाव नोंथांमोना नायलांबाय थादो डिउटियाव थांनायजों लोगोसे मा मा मावबाय आङो माने मावनायफोरखौ माखासे देखायनो हानाय नङा माने अब्लाबो माने नोंथांमोना भिडिअ लानानै फैयो जास्ट नोंथांमोना आंजों लोगोसे अननानै नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर चलो लोगोफोर बेनिफ्राय लोगोफोर ड्रेसखौनो लानोसै मोनाबिलिनि सोनाबो लांखायो ओमफ्रायो दा बेलासियाव माने एसे देलायफामहैयो आरो खानजंबो लानांगौ आया खोमायाव मस्त थादोजोबो थांसिगोन दायो लोगोफोर ओमफ्राय सेन्देल गानबावाखै सेन्देल गानसिगोन माखासे देलायग्राफोर लाबाय क्रिम लाबाय आइब्रुस लाबाय लिपस्टिक लाबाय बे मोनथाम बुस्थुखौल' नांगौ ओमफ्रायो मेहाय दै बथला गबोदों होजोंनो थाखाबाय लोगोफोर दायो ओमफ्राय नै गानलांसिगोन आं बेखौनो ओमफ्रायो आथिङाबो फारसेजों मा होनो जेबो गाननो हायाखै नै मैयाहाय माने सासे मानसिया मा होनो दै लायनो थांदोंमोन आरो गाइखेर दाखा आंनि काउन्टाराव ओमफ्रायो मा होनो बिदि लायनानैहाय गालासखौ आङो माबायाव दोनदोंमोन गोजौआव ओमफ्राय बियो नुवाखिसै दा आखाइजोंहाय खोख्लैनानै बादसावनानै आंनि आथिङावहाय हाबहैदों आरो नै ओमफ्राय दा फुनोबो हाया मानोबो हाया जा आलौवो ओमफ्रायो फारसेल' गाननायनि नुबाय आरो नै आथिङाबो दरजा खेवनोसै आङो थांसिगोन थाला होनानै हलाय मा बुस्थु दं आयौ सान्दुङा देन्जार गोसाखा बाथरुमनि लाइट मावबोदों लोगोफोर दायो थांनोसै ओमफ्राय आं थाला होनानै लादिनि थाला होनायखौ देखायनो हानायले आखाइया मारैनो बोरै मारैबावगोन देखायनो हानाय नंले नै थांबाय थांसिगोन ओरैबायदि गरम ना लोगोफोर थांनोसैनो लामायाबो एन्जर सिलिंखाखागोनल' थांसिगोन आरो हौवाफोर सानै दङ बबेयाव दङथाय सोरबा नायलांबाय थादो लोगोफोर अट'जों थांनाय जायो ना लांफैयो लोगोफोर रुमाव नायहैनोसै आङो रुमाव दंना गैया आंखौ गारलांनानै थांखो नायहैनो लोगोफोर इसनि रुमावहाय ओमफ्राय थांबाय लाहाजों थांनांसिगोन आरो लोगोफोर होसो होसो बिदि नागिरलायनानै लायनांगौ लायनो सेसखा खालामबाय था लोगोफोर ससेल' लाथारगोन भिडिअखौहाय फाइनालि मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय सिङाव हाबलाङि आं गाया निया थाङाखैनो नायहैयो आयौ मोनफैबाय नै नायहैयो Noi, Kidare. Ui. Đồ miếng led thầy ơi. YouTuber này chứ thầy này. Mà đi thầy này rồi.
आगोन इयाव नेबाय थादों आं नोंसोरखौहाय नेनि नोंसोर रुमाव फैलायबाय आं एन्जर बायदि हामान थायो नै दाराव मालिक फन हरदों माबा दाबो फैया अट'जों फैदो होनहरदों गोख्रैनो अट' ड्राइभार आंखौ लिंलायबावो फैद' सासेद' नोंसा इउटुबारलायानो नै गार्लफ्रेन्डजोंसो बिजि खोमाहाय खिबा मा खालामदों आङो आयौ नै इउटुबाव खामानि मावगासिनो दङ आयौ आरो ले देंग्लायनि रुमखौ देखायनो आं नोंसिनोसो नै जा लेथ्रा थायो खोमा नै दिनैसो फैबाय आंनि रुमावहाय सिबना होलांब्रा अनोब्ला अननाय दङब्ला ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन आयौ जिरायनो ना देंग्लायनि रुमाव हाबबाय आं दिनै फार्स्ट टाइम मा दं गैया मा दिन्थिलाबायजोबबाय नांगौब्रा माबायदि आयै इदिसो थायो खोमानो बेंग्लाया दहायसो नुफैबाय बेंग्लायनि रुमाव हाबफेरामोन आं फैलाबो बैयावल' थायोमोन आं माबा दंलायो नोंसिना फानो मा दंलायखौ सिसि केमेरा दंलायो रुमानो नोंसिना जल्दी जोंहा संना जाफैयो नै बहाय मालाबा जानो लुबैला जाफैयो ओमफ्रायो केमेरा दंलायो आरोना नै सिसि केमेरा लागायजोबबाय नोंसिना रुमानो बोरै थायोथाय सिसि केमेरा गोनांलायावनो इदिसो थालाबायोना नै एफा मोजां रुमावनो गादार गुदारनो लेथ्रानो बे अर्जुननियो नेपाली दाजु राम्रो बेंलाय रेडि जाबाय आं हले भिडिअ लागासिनो दे भिडिअ लागासिनो दे गोख्रै साजिद' आंबो नेनायसै नोंसोर साजिदो दुगैयाखिसै दां नै उन्दैनिफ्रायनो दुगैबाय थानानै बिसोरथो दुगैनांगौ ओरैनो थांगोन आं नोंहा जाबानो गोदोनिखौ नाय आफायानो थुखैबाय थाबाय गलालै बेंग्लाया थांगासो लोगोफोर होना लांफैनांगौ इसखौ स्टुडेन्टफोर लांफैनाय बायदि जाबाय दाबो फैरोङानो लोगोफोर हिनजाव सुरिसो बेंग्लाय सुबारा पक्कालै चलो जाबाय गैबावासो गुदुंनिफ्राय दासो फैबाय चलो जानो खोलैसिनो दिनै थाङासो होननानै थाबाय थादोंमोन मालिकआ फन हरबाय थानायखायसो फैदों आं फन हरदों फैसाबो सोना हरबायनो थांगासिनो नै बिबार हरफानाय दां उनमोन माबाया फुल जानानै सैथो जादों ना उनमोन आंनि माबा थेलाबो ना आखायसो नाङाथाय ओरै लासैलासो जादों भिडिअ बानायलाय थिदों भिडिअआनो प्ले खालायाखै लोगोफोर सेसखा रायलायबाय थालाय थिदों आयो लाबोफिनबाय ना बेंग्लायनि गार्लफ्रेन्डआ रायलायदेरदोंमोन लाबोयावहाय अट' हमफैनायसै दानिया थांनानै दा गलासो ने फैदो रजेयाबो अट' गाखोनायखौ नायलांदोलाय लोगोफोरजों ने थांनायसै दाने ओजोंखौबो लाफानांगौ रा साबखौनो लांजालासो गैला साबखौनो माइसुरा बुङोबाल बारा लाजायानो रोते रहेगा मेरा बॉयफ्रेंड ना यादेगा ऐसे
ต่อ Karya ไอ้หนูคัดยัง mau đến này thôi หนูมาขมาเธอหนูเดินได้เลยหนูเดินเดี๋ยวโทรมุกไปแล้วเนี่ย Khang cái dạng là nó khi đèn nữa này lên nữa ดูให้นี่ว่าเสียมันอะไร ดูเนี่ยมันมาแบบบุญทุกข์ก็ตัว อุบิที่ทางเหรอลากาเปโป้เปโป้ đau lắm เดินเลยไม่สกัดทำเลยอยู่ไอ้แล้วมาไปสิคุยเลย คนละอย่างกันนั้นทำเวลาไปเยี่ยมไปดูได้ไหมเฮ้ยหมดแค่นั้นละ ได้ ไปเลย ทาง ไปเร็วโว้ยน้องมึงเวลาสับน้องหลังจะทำมือ แค่สักอะไรเยอะ ว่า แม่ที่จะจะเป็นนั่นเลย ไม่ได้มีเล่ดีแล้วเลยเอามาเข้ามาเล่น boyfriend ko yun na eh bakit mo sila sinadili naอะไรจมูกเช่นอะไร angin jawan jangan sab sina ne เรามาเข้าชอบดีนะเลยคิดดูนุ่มตรงชอบดี yo se re na mai ai di le na plan se le ดีเล่นนั้นไล่ไหนอะไรไล่โอ้ยผู้ไหนใครมาที่บอกฟันดีเล่นนี่เขาหน่อยเอาไปที่ดีเล่นน้ำฟรี ba sekolah pernah dong lah single pernah na sekolah pernah ya video ko ba สลับเราหัวพวกนี้ให้กูฉับชินแค่ละเจ้าพระเจ้าพระกูให้ดีเล่นนี่ให้เช่นมัวหรือชามือจังมือดีนะเมคอัพจังไม่ดีจีบคุณอะไรเช่นขาใช่ขาเชี่ยวทันคงไปไหนง่ะ ôi chào luôn cho cô cô thế เมื่อวันที่ให้ที่นี่लड़की लोग को बिना मेकअप के आएगा ना हमारे साथ रहने के लिए हमारे सामने लड़का नहीं उसका क्या सही बात है ऐसा बात मत करो ठीक है मेरे को छोड़ो मत इतना साजा था नहीं खेलना गया बस हो गया फिर भी हम लोग को इतना हैंडसम दिखता है फिर हम लड़की लोग क्या क्या डालते हैं भी आएगा ना कैसा लड़के लोग को मेकअप नहीं डालेगा तो अच्छा नहीं दिखता sao vậy đấy này cô sao vậy anh cũng sinh cả đứa nào cũng một kẻ na हम लोग cô sao cô na ơi nè đây हम लोग वो नहीं खेलना कि घूमता है फिर भी हम लोग का चेहरा देखो बोला आज मैं गान गाने से खबर वो लोग मुझे नहीं ना ये को रहेगा खाना को ô bảo biết camera cái ôn đi điang hụt cái bộ này đi về nào này cái bên ông rồi apa sih ay malah aku jangan dapat di sekolah bagi aku nak apa rồi bagi chỉ cần mình ra mấy á này khán giả cùng đi bagi apa này và vì muối nó là gì vậy ke sesane lah ke delay naik delay yang lain susu delay nak pada dengan si macam style ni lah nak orang saya capai bandrek kalau dari dijual kita lah capai dah slow mana sih mana bayi thari ngau na bayi dah kal mana ho dah berai kuda nala aku kuda cari jalan dan cak kadang dan bisa mulai jungunda jungku langai ya dang pane ya maba kono naringkol khulta galina thane ko manchi gode snai bedin mulai kadan satha mata blur jana na gena ya gajane bega gachen blur jana na gena majan dia lah dam gusani na ho jauno na loi di jauh hai pra dam gusani na lai mun phi bai nei la gau ba nei be na nei serba kon na gena hila nơi bên nơi này mình thấy bài bố phải làm ba rai ra giờ làm mà giờ cứ sao lại đó mấy anh đi bài phải sao hora phải thôi chứ rồi thật thật lắm rồi bên nơi là bố phải कैसा लग गया अर्जुन मालूम नहीं कितना भैया 60 ले क्या कल का भी नहीं लिया मालिक ए जाओ जाओ बोले कैसा होना ना वैसा नहीं भैया
फैसा होआगौमानि अट'आ नाङिखा Anna Prajuala. Kolpani होनसै ko. Kolpani lah nabraya. कल्पानि Oरै थांसिगोन केरेला थांगोन. ने केरेला थाङो ने? इदि सिक्सनाव देनांखि अब्लिया जायोमोन जायाखै कल्पनी ये है कल्पनी मावग्राफोरा मावबाय आङो बैयाव मावनांगौ नै आं खामानिया बोसोनै गोनां फैदों बेग सोनानै लानोसै आं मानसि गोदान फैदों फुगारजोबनांगौ नै आं फुगारना ओमफ्राय फुगारना होयो आं मालाबा ओइ माथो सोरबा इउनिफर्म गानलांलायदों सिङाव माथो मावो नोंलाय मैथो आङो साइन्स काउन्टारावसो नायहैनो लाफैयो काउन्टारखौ दुगाखा नायहैनो ला मानसि दंदां है थाङा बहाय भिडिअ लाहोआ भिडिअ लाहोआलाय बरायो आंनियाव थांनोसै आं डाइरेक्ट सम मोनफैबाय लोगोफोर दोनथ'नोसै उननि मोनसे भिडिअ लोगो मोनबावगोन ओमफ्राय दायो खामानि मावसिगोन लोगोफोर बाराबो भिडिअ खालामनो सम मोना ओमफ्राय दोननो गोसो जानानै माने भिडिअ लानानै फैबाय आं लोगोफोर स' नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे शेयार खालामना होनो दाबाव लोगोफोर बाय बाय